फुदुं खालि फैसा माथो खदाय मानसिया फैसा थाखायल' जालाबाय दं अमा आदार बानि आखाइ सालांखोथ' माने नों हारसिं हैदो दे खानाङा आं दे जागोन दे मा राग एसे जोमनायाव मानो मान खिथुआ लोगोनो हाट दा रावबो जोमाखै गथ'फोरानो स्कुलावसो सुइटारबो जोम लायाखै बोथोरा थान्दा जायाखै नामा लोखि फुजा बारलायलांबाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मांसिउ सिउ मोखांजों खेबसे स्राय बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामनाय थालायबाय नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था लोगोफोरलाय मा नोङो नायलांबाय थालायदो लोगोफोर बोरै जायो दिनैनि भिडिअखौ गुड मर्निं लोगोफोर ओंखारलायबाय थांनो डिउटियाव गारि लाबाय लोगोफोर आङो बुलेट आं नोंथांमोननो खिथिनोसै दा आंनि गारि गोदानखौ आरो गारि गोदान सारप्राइज होनि फै हाट हे खायसे गाखोना बेराय फुंजायावनो गारि गोदान सारप्राइज होनो फैनाय फै गारि गोदानखौ सारप्राइज दिनै माने लोगोफोर बहुत एक्साइटेड जाखाना दंमोन माने बाइकखौ फाननानै खाननैसो बाइक गैथ'वामोन माने बुलेटनि बिराद माबा जाखाना दंमोन जोंहाबो नै खासेया माने बिराद बुलेटनि इन्ट्रेस्टखामोन थेवबो दा बे बेसेरा लुगैबाय थानायखाय आं लाबाय मालायखौ बुलेट लानायखौ नुसोनानै माने खायसे आजिखालि लायोना बेफोरखौ गोजानफोराव ट्रिपआव थांफानो लुगैनानै बेसेरायबो बुलेटखौ लाबाय थानो होननायखाय लाबाय नोंसोरनि अननायाव रायजोफोरनि अननायाव गासिबो अननायाव जोंहा बुलेटखौ लानो हाबाय नै लोगोफोर ओइनो बुलेटआ आंनिया बुलेटआबो साखा मोननै स्प्लेन्डारबाबो इबो साखा मोननै नङा होमबा इबाबो मोनहैगोन जेदोबो मोनहैगोन गाखोनो हागोन नों गाखोनो मोनगोन थैजम साननैसो थानानै नों मोनगोन नामा नै माना थुजादों नोंनो होआ होनदों नामा गाखोनो मोनगोन साननैसो सलायथ' बोराय बानसा गारिफोरदोनो सोलिथ'नांगोन ना होमबा लोगोफोर गारियालाय सबबो गारि एखे बुलेटबाबो गारि फिसाबाबो मोनहैखागोन जानि बुलेटखौ सालायनो खर' नोङो बुलेटखौ थांलायनोसै खानैबो बुलेटआबो हाबावासो अनाव दं ना माथावा बुलेट गोदान सालायदो आंहा समायसि जाखानैबो दिनै मा बाजारालाय हा बाजार साजार गैया मा लाबोगोन ओरै जाबाय थानाया माबा लाबो दिनै दाउ लकेल खालायबायब्लाबो थां नाया थाथा पालें बायदि मोनसे नोंहा थांबो थादों जेराव उन्दुनो मोनदों इयावनो मोजां दे बाबुनो पालें नांलाया थां मालाय सिलाय सां गैया नामा सां गैयाबासो बेलेग खोथा साफारा फुदुं खालि फैसा माथो खदाय मानसिया फैसा थाखायल' जालाबाय दं मोनसे खदाय फैसा थाखायल' जाबाय थाबाय नुदों लोगोफोर खालि न'आव फैबानो हिसाबानो माबा फैसानि उमुगनि जानायनि लोंनायनि गाइखेर नांलाया थां आं परथासो जादों मा जादों परथा जाबोदों आरो परथा जाबोदों निजि जायाखै बेलेगा जादो बुङाखैलै है मोखांफोरखि मा नाहां मुहां खालामबाय थायो साफोरा फुदुं आं जोंखाङो दै दे फुदुं मा गोरा नोंनि आखाया मस्थ' गुरै ओंखायनो एदावना ला मा ओइनो लोगोफोर ओइनो मा नांनाय बाल्थिं नांनाय अमा आदार हैनो थांनानै हान्थुआनो दोलाना दोङो गोरिब नालाय उपाय गैया अमा लाना जाग्रा माने अमा फिसिनानै गरसे गरनै मोनगोबा होनना लोगोफोर खस्थ' जाबाय बिसोरा हिनजावाबो होगोन बिमा बेनि फिथाइखौ नों मोनगोन बहा थांखो मानसिया
जाय मानसिया मा जादों अमा आदारखौनो आं ओंख्रि संनो मोनस्लाबाखै मा अमा आदार हौवा मानसिया अमा फिसा आदार माखासे ज्राव ज्राव लानानै नोङो आदार होबानो जागोनलै हौवा मानसिया अमा आदार होनो मोना आदार होबानो जागोन नोङो आं होखायोआनो सम मा होनो नैबाय मा उदै हमथालायदो उदैया देरबाय नालाय खेला गेलेनो हागोन नोङो एसे उदै गिदिर जानायानो खेलायालाय खाननैसो प्रेक्टिस खालामबानो उदैया खमायलांगोन लेम लेमनो खै केजिसो जागोन मानसिया खै केजिसो जोंबो दा खै केजिसो जों थांबाय थानायाव जिमाव थांबाय थानायाव 85 मोन दाथ' 90 गाहाम जाबाय खोना 90 जानांगौ बारबायसो खोमा 90 हेबाय गाबबाय थादों अमाफ्रा ओइ दसे जबा दे। मा खायसे आं खालामबाय लगायना थायो हरगोन एखौ खायसे नङा इफोरलाय मा न'नि हाबायालाय मा खायसेखाय ओइ जोंहानि फुला जि मोजां बारदो साफानो मोजां बास्रा मानसिखौ दसे ज' माने माबानो बायो आरोना माने नङा ओंख्रि संदो आङो एख' हौवा हिनजाव खामानिनि बाथ्रा गैया इयाव फुला मोजां ओंखारबारदो साफानो बोरमा बिबारानो बेलेग बेलेग जादसो इ थफा मोनसे बेलेग बेलेग थाङा नोङो अमा आदारनो हो नोंनि अमा फिसाखौ देथारना दोङो आं माने मानसिखौ दसे जबा गाथेजोबना दोङो आं मेगन सायो नामा हा ओमफ्राय मा मेगन सान' फैगोन आं फैगोन लेन्दाय दायनि फैबाय मेगन सायो मानसिखौ दसे जबा एख' मेगन साया नै बाल्थिंआव लगायना हरगोन आं गुन्दैया लखब दे हिंसा दसे नोंलाय मा हिंसा आंलाय नोंखौलाय मा हिंसा दसे जबासो गुन्दैया लखब दहायनिफ्राय थिना मोना जबासो ओमफ्राय गुन्दैया लखब जा गुन्दैया ओमफ्य दुगैखादो आन्थुदो नोमफादो ओंखाम जायामोन आं माथो ओंखाम उखैयाखै गेलदोनखो सब बुस्थु गाज्राब गुज्राब नङालै इयाव मा मानसिलाय खोनादि सब बुस्थु गाज्राबनाय बेफोरो अमा आदार होनाया खदाय हिनजाव मानसिनि लखब बुजा एसे नांगो एसेबां बुजा नाङा जाबाय थाखादो अखा बोथोर मोखांखौ सिदा खालामना लाय' मा खालामदो गुफुं जुनायखौ नुवाखै नामा ए गन्थंआव हाबहैजोबसोलै जाबाय नामा बेफोरसो होआ मा गुन्दैया खम जालाबाय न' दै होबानो जागोन गुन्दै खम नाङा दे गुन्दैया खम जाथो दे सोरबा रबा जानो नागिरा थौ ला एसेल' ला थौ गोलैजोब्बाय ओंखाम माबाया खम जायाना आदारा खम जाया दै होबानो जागोन आरो संख्रि था होआ ना दै लोङो दा सानजौफुआव आं ओंख्रि फोमोनि नों हारसिं हैदो दे फैखानाङा आं दे दे जागोन दे मा राग लाबोना फैबावनांगौ अमा फिसा आंनो दै होनानै मोजां मिलायना लां आं ओंख्रि नायनोसै राग जोंसोरथ' जोंहानि हौवाया अमा आदार होनो नायनि गावथ' थांफानांगो दा हारसिं हैनायाव होनायाव दाय नांबाय फाखानाङा आंदो जालायो गैयासो ओइ न'आव गलायबाय थादो ओंखाम संनायाबो मा नाजादि नालै मबाइल नायै नायैसो है मा दसलाबायदो मोनगोबाय मबाइल नायबाय आरो मा ओंख्रि दालि आलु दालि आलु बाथोन एख' गैला ओइ मैदुफुल बिबार दङ ना अ दा जागोन आं मैदुफुल बिबार जानो लुगैखादोआनो सोरनि हिन्जावलाय मा नाजादि मबाइल नायै नायै ओंखाम संनाय बरिया दा लोगोफोर दानि जुगनि मानसिफोरा संनाय जानाय सब मबाइलखौनो गारखाया बादुलि गोजा मबाइलखौ ओंखाम संनायाव नोंखौ नायनो होननानै मबाइल कम्पानिया मबाइल बनाखै खामानियाव बाहायनो थाखायसो मिथिबाय हाबसं उखैबाय खिन्थु आङो अखा थाइफ्रिबाय थादों लोगोफोर बोथोरा माने थान्दा जाखासिगोन आरो अखा हाबाय दं नालाय दा जेकेट बननो गोनां जाबाय माने जेकेट गाननांसिगोन बोथोरा थान्दा जाबाय जेकेट गैयाबा जानाय नंलिया आरो है जेकेट बननो नाय मा जाखो नोंखो मानो राग जोंदो खुलि जेकेटा आं नोंनि साबिखौ बहा दोनो बहा मिथिगो नामा मा जेकेट थान्दा जाबाय बाइक सालायनाया
नोंखौ जिखुनु मानसिनि मिनिनायखौनो आंनि देहा आंसो मिथिगो दसे आन्थुदो आं गोजांदो आं जोमदो माथो गस्ला गानमोनलाय लान्थिथिलाय आरो दा बाइक सालायनायाव गोजाङोना थान्दा हाबबाय अखा थाइफ्रिबाय थादो दे आन्थुदो ओंखारदों बना लांनो हाया नामालै उथिगोन ना दसे आन्थुबा डिस्टार्ब खालामबाय थाना दा जानो सफ्राव थांनो हाहैगोन आं माखार दे बन फै थां ओरै थां दे नाय ओइ नोंनि सिङाव सोना दोननाय साबिखौ सोरबा नागिरना मोनगोन मोना ओरैनोबा नागिरना लांगोन मोनगोन दे मायबा नागिरबा नागिरगोन बेनो नाया बहा सोना दोन साबिखौ इफोरावनो ओइ साबिजों खुना खनदो गोजांनाय हाबबाय मा नोमफा जेकेट गाननो मा नोमफा जेकेट जोमनो गोजां बोथोर फैयाखै होमबा दा आं मा खालामनोलाय आरो नों आंनि जेकेटफोरखौ गद्रेजाव माबा सकेसाव सोलायना गोनां कुनु बाथ्रायानो गैया बेयाव दोनगोन ओइ हरसि जुमलाय माने आलनायाव थागोन आंनि बुस्थुआ सोर खोन्थानायलाय सय मा गामखौ दोननो हायो नामा मानो हायि बाथ्रा दोन जाव समाव सावसो मोनसाङो बारा बन अदि संख्रि जाना दोङो खायसे खालामबाय थायो दसे आन्थुबा तार बुलांदो बबेनांगो सब बन खाजोबदो मानालायसे बना लां बेथोनोबो बन खाजोब दानो गोजांनाय जायाखै गखायसर इखौ बनखा इखौ नांसिगो गुदुं लंपेन्टखौ लंपेन्ट गुदुंखौ नांखागो जेकेटआलाय जेकेट गिदिरा जेकेट गिदिर बना सोरहा दोनफैगोन आं है जागोन दे इनो जागोन दे जाबाय दे इनो जासिगोन इखौ नागिरबाय दङ आं बुस्थुखौ फुङाव खारनायाव गाननानै गोजांबाय आं नागिरदो दाख्लैयो जिम लायनो फुङाव खारनायाव नांगो नांगो दे हरत माथा दं गैयाव आं माथा दं नङा गोजांनाय हाबबाय गोजांनाय हाबखाबाय नों होनबाबो लोगोफोर गोजांनाय हाबबाय नङा होमबा अखा हाबाय थादो मा मिनि जानाय दा थान्दा हाबबाय अखा हाबाय दोङो नै दिनै गाबोननिफ्राय बारा गोजांगोनसो आरो नों जुदि गोजांनायानो हाबाखाबाय कम्बल जोमना मानो उन्दुबाय थादोंमोन नों आदुनिया बेलेग जायो बे लामायाव बार जानाया थान्दा जाया जेकेट गानना बहा थांलायदो नोङो जेकेट लंपेन्ट गुदुं जेकेट गुदुं थां मिन्जागोन नों सगाव बेपारिफोरदो मा आंगा जाना फैदों जेकेट लंपेन्ट गानना फैदों गोजांनायाव गाननायखौ रावबो मिथिया आंनि देहा आंसो मिथिगो मिथिगो आरो दुगैयाखै खोमा मानसिया दिनै आरो सोलाब फैनानै आङो थान्दा दुगैनाय बिदिबा खदाय दुगैयो दिनैल'सो दुगैयाखै दुगैमाराखै फुङाव दुगैनोबा बहा थांनायदो नोङो जेकेट माबा गानलायनानै गरम पकराजो आंबो थांफागोन दसे थानानै सोरबा जेकेट लंपेन्ट गानलायनानै जन्थाबो गाननांगौ मोनसै होमबासो गुदुं नुगौ मानसिखौ जन्था गाननांगौमोन नोङो आंनि जेकेट जोमनायाव मानो इमान खिथुआ लुगोनो हाट दा रावबो जोमाखै गथ'फोरानो स्कुलावसो सुइटारबो जोमलाखै बोथोरा थान्दा जायाखै नामा लोखि फुजा बारलायलांबायमोन थान्दा जायाखै बोथोरा गथ'फोरानो दिनै माबा खान्दा खुन्दायैनो लंपेन्टजों थांदो आंथ' थागोनथ' र' आं जोंबो थां पकरा गुदुं लाना फै दे पकरा गुदुं लाना फै दे पकरा गुदुं लाना फै खोनायाखै थागोनबोथ' र' आं आरो आंजों दिसा खालामफैनांला